120थि पर्बतजरा जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि बिथांमोना बोसोरसालिया जथुम्मा मैयानिफ्राय जादों। दिनै जोबथा गेवलां मेल। दा बेवहाय गेवलां मेल बेखेवगिरि आलासि हिसाबै आंखौ बिथांमोना लेंहरनायखाय आं फैदों। मेल बेखेवखांबाय आरो बेवहाय बे मोनसे सिखानजरा एबा भालुकजरा होननानै बुङो। बे जायगायाव जे पर्बतजरा जिल्ला ब्रह्म धोरोम आफादा गावसोरनि बोसोरसालिया धोरोमारि माबाखौ जथुम्माखौ लादों, बेखौ आं जोबोद मोजां मोनदों। बेवहाय जोंनि बर' मानसिफ्रा एसेल' दङ, बारा गैया, गामि दरसे दङ, गुबुन हारिनि मानसिफोरनि गामिफोर दङ। नाथाय जोबोद समायना मिथिंगाजों बुंफबनाय बे गामिया, बे सिखानजरा होननाय गामिया। काजलगावनि बिदिनो किल'मिटार 3 किल'मिटार सानजाहा फैयोब्ला बेयाव मोनफैयो। आरो नेसनेल हाइवेबो बिदिनो 3 किल'मिटारसोल'सै। दा बे समायना मोनसे मिथिंगाजों बुंफबनाय गामि सिखानजरा गामिया, बेवहाय पर्बतजरा जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि बोसोरसालिया जथुम्माखौ लादों। दा बेवहाय गुरुदेब कालिचरण ब्रह्मआ फोसावलांनाय ब्रह्म धोरोमखौ बेहाय जाखिनि बर' मानसि दं बिथांमोना मोजाङैनो आजावनानै बे धोरोमखौ फालिनानै दङ। आरो गुरुदेबनि जेनाखि सानथौ सानस्रि, गुरुदेबनि गालांनाय ब्रह्म धोरोम फालिनायनि अनगाबो देरसिन बाथ्राया जाहैबाय गुरुदेबनि जे समाज फोसाबलांनाय। गुरुदेबा बर' हारिखौ राजखान्थि, रांखान्थि, सोलोंथाइ खान्थि मोनफ्रोमबो बिथिङाव फसंलांनो थाखाय जे हाबा मावलांनाय। आरो 1929 मायथाइयाव ब्रिटिश खुंथायनि सेराव शिलंआव साइमन कमिसनाव जेनाखि मेम'रेन्डाम होनाय हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय, बे मेम'रेन्डाम होनायासो गिदिर बाथ्रा, धोरोमा गिदिर बाथ्रा नङा। गतिके गुरुदेब कालिचरण ब्रह्मनि जेनाखि बर' समाजखौ फोसाबनो थाखाय, बर' समाजखौ फोथांनो थाखाय, बै समनि बर' समाजनि जेनाखि थासारि, जेनाखि हालोद अलखद दंमोन, जाय समाव गुरुदेबा मोनसे गोदान आदब, गोदान सानखांथिजों बर' हारिखौ फोसाबनो थाखाय जे हाबा मावलांदोंमोन, समाज फोसाबदोंमोन, जे जांख्रिथाय लाबोदोंमोन समाजखौ फसंलांनो थाखाय, बिथांनि बे जांख्रिथाय, बिथांनि हाबा मावलांनाया जों दानि गोदान मुगानि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय सोलोंनो गोनां। बिथाङा मोनसे निसा मुक्त समाज दानांगौ होननानै बिथाङा जोबोरैनो नाजालांदोंमोन आरो बिथाङा हालांदोंमोन। हारियाव सोलोंथाइया जेब्लायबो गोजौ थाखोनि सोलोंथाइनि बेबस्थाया हारियाव गोख्रों आरो मोजां जानांगौ, बेखौ बिथाङा खालामलांदों। बै समावनो राजखान्थिनि जेनाखि बेबस्था, राजखान्थि बेबस्थाया बर' हारिनाव एसेबो गैयामोन। बर' हारिनि भटारफोरखौ गादबनानै गुबुन गोजौ थाखोनि हारिनि मानसिफ्रा बर' भटारफोरजोंनो गावसोरसो जनप्रतिनिधि जानानै बर'फोरखौ गादबनानै जादोंमोन। बिनि हेंथायै गुरुदेबा गावनि मेम'रेन्डामाव लिरदोंमोन आरो बर'फोरनि भटारजों बर'निनो जनप्रतिनिधि जानानै बर' हारिखौ दैदेननो हानाय बेबस्थाया जानांगौ होननानै बिथाङा मेम'रेन्डामाव लिरदोंमोन। बेबायदिनो गोबां बिथिङाव समाज आरो रांखान्थि हालोदखौ फोसाबनो थाखाय गुरुदेबा जाय हाबा मावलांदोंमोन, आरो जेनाखि समाजाव खोमसि फोथायनाय, अन्धबिश्वास, कुसंस्कारनि हेंथायैबो गुरुदेबा जाय हाबाफोरखौ मावलांदोंमोन, बियो जोंनि दानि गोदान जोलैफोरनि थाखाय सोलोंनो गोनां आरो सोलोंनानै बे लामाजों थाबायनो थाखाय दरखार दं होननानै आं सानो।